दिनै 5 जुलाइ नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोना बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ आर्मेनिया कन्स्टिट्यूशन डे महरै फालिनाय जायो। आर्मेनिया संबिजिर सानखौ बोसोरफ्रोमबो 5 जुलाइआव फालिनाय जायो। बेयो मोनसे रायजोआरि जिरायनाय सान जाय गावनि सभियेटनि उननि संबिजिरखौ नाजावनायनि गोसोखांथिखौ मान होयो आरो मोनसे गोदान रायजो दाथाय सोरजिनाय हादरनि जिउआव मोनसे गोदान थाखोनि जागायजेननायखौ दिन्थियो। बे सानाव आर्मेनिया आरो बेनि नोगोरारिफ्रा गासै खामानिफोर फरायसालि एबा मुलुगसोलोंसालिनिफ्राय जिरायनाय लायो मानोना बेखौ मोनसे मावख'आरि हायुंआरि जिरायनाय सान मानिनाय जायो। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।